सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दिनैनि भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो पेन कार्डखौ माबोरै अनलाइनाव कारेक्सन खालामो बेखौनो कारेक्सन खालामनानै दिन्थिगोन आं। नोंथांमोना पेन कार्ड कारेक्सन खालामनो गोनांबा बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायबानो जाबाय, एसेबो स्किप खालामाजासे, अब्लानो नोंथांमोना बुजिगोन ए टु जेड माबोरै खालामो, मा खालामनांगौ। फै भिडिअखौ जागायजेनसै। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बेल आइकनखौबो थुना हो, जाहाथे आं भिडिअ लाबोबानो नोंथांनाव नटिफिकेसन थाङो आरो लोगोफोरनोबो हायोबा शेयार खालामबानो जाबाय। फै भिडिअखौ जागायजेनसै। नोंथांमोना जिखुनु जाया मोनसे ब्राउजारजों बानायनो हागोन। आं क्रोम ब्राउजारखौ खेवनानै लाबाय। नैबाव NSDL सार्च खालामनोसै आङो, नै ओंखारबायबो। ओमफ्राय बेखौ सार्च खालामनोसै। आं बिनि लिंकखौ डिसक्रिपसनावबो होना होगोन, नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै डाइरेक्ट बानायनो हागोन। ओमफ्राय ओंखारबाय नै NSDL नि साइट बियो। पेन कार्डखौ मोनथाम बानायो, मोनथाम साइटआव बानायनाय जायो। मोनसे इनकाम टेक्सनि, गभर्नमेन्टनि, ओमफ्राय मोनसे NSDL, मोनसे UTTIL नामा। पेन कार्डनि किबर्डआव नायबानो नुयो बिदिखौ। पेन कार्डनि किबर्डआव लिरनाय थाखाजोबो। आं दिनै बेखौ NSDL नि साइटआव बानायनानै देखायगोन। ओमफ्राय नै ओंखारखाबायबो। ओमफ्राय नैबाव सेलेक्ट खालामनोसै। ओमफ्राय आंना कारेक्सनसो नालाय, ओंखायनो नैबाव गाहायाव सेलेक्ट खालामनोसै। गोदान बा हनै गोजौआवहाय खालामनांगौ। नैबे गोदाननि इण्डियानि, नैबे फरेननि माने इण्डियानि बाहेरायाव थानायफोरनि। ओमफ्राय आंना कारेक्सनसो नालाय, ओंखायनो नैबाव कारेक्सनाव सेरनोसै। ओमफ्राय नैबे केटेगरियाव नैबे इन्डिभिजुवेलखौ सेलेक्ट खालामनोसै। ओमफ्राय गाहायाव फैनानै नैबाव स्रिखौ सेलेक्ट खालामनोसै। नैबे स्रियाव होनोसै, हौवाफोरनिखायनो। ओमफ्राय नैबे बेना टाइटेलावसो सिगां लिरनांगौ। नै लास्ट नेम होदों, बेखौ कनफिउस जानो हागौ नोंथांमोना, ओंखायनो मोजां नायनानै फिलआप खालामबानो जाबाय। लास्ट नेमसो होदों बाव। ओमफ्राय नैबाव फार्स्ट नाम, ओमफ्राय मिडिल नेम दंबा मिडिल नेम होदो। मिडिल नेम गैया आंना, ओंखायनो आं नैबाव माबा होनसै, डेट अफ बार्थ होनसैलाय। ओमफ्राय इमेल आइडि, ओमफ्राय नैबाव सोंदों नै इण्डियाननि नंगौना नङा। येस, इण्डियाननि। ओमफ्राय नैबाव पेन कार्ड नाम्बार होनांगौ। ओमफ्राय गाहायाव फैनोसै, नैबेखौ टिक मार्क खालामनोसै। बे गाहायाव फैनानै आइ एम नट ए रबटआव होनसै। ओमफ्राय नैबाव साबमिटआव होनसै। नै टकेन नाम्बार मोनबाय। आं बेखौ स्क्रिनशट खालामनानै लानोसै, नोंथांमोना लिरनानैबो दोननो हागोन। ओमफ्राय कन्टिनिउ उइथ पेन एप्लिकेसन नाव होनसै। माबा जिमेलबो फैबाय, जिमेलाव मेसेज फैबाय। ओमफ्राय नै साबमिट डिजिटेलि थर्ड EKYC एन्ड E-साइन, माने बेबो पेपारलेस। नैबे पेपारलेस, माने बेनिया डकुमेन्ट्स आपल'ड खालामनाङा। बेना आधार कार्डजों लिंक थानाय, आधार कार्डजों जाजोबो गासैबो, आधार कार्डनि डिटेल्स लाजोबो, फट'। ओमफ्राय सिगनेचार जाया बेना। आंना सिगनेचारसो आपल'ड खालामनांगौ। आं सिगां बेजों कारेक्सन खालामदोंमोन, आं अब्ला मिथियामोन। ओमफ्राय बेजों कारेक्सन खालामनायाव आंना कारेक्सन जाजोबदों जानाया। ओमफ्राय माबाया फट'आ आधार कार्डनिखौनो लादों, ओमफ्राय सिगनेचार गैयामोन। बेनिखायनो आं सिगनेचार आपल'ड खालामगोन, ओंखायनो आं नैबेखौ सेलेक्ट खालामनोसै। बेबो माबा EKYC E-साइनखा, माने बेबो
आधार कार्डजोंखा बे मोननैबो आधार कार्डजों ओमफ्राय बेबो पेपारलेसखा बेबो पेपार माबा नाङा खिन्थु बेना आपल'ड खालामनो हायो ओमफ्राय बेना आपल'ड खालामनायनि अपसनानो ओंखाराखैमोन डाइरेक्ट आधार कार्डनिफ्राय जादों लाजोबदों ओंखायनो आं नैबेखौ सेलेक्ट खालामनोसै बेबो पेपारलेसखा ओमफ्राय गाहायाव फैनानै ओमफ्राय नैबाव मोनसे सोंदों नै माने पेन कार्डखौ अनलाइन बिहरना बिहरा पेन कार्डखौ अनलाइन बिहरबा फैसा दानो एसे 106 रुपिस ना बेसेबांबा बिनि बारा नङा बिदिनो जागोन आं बिहरबा येसाव होदो आरो बिहरनाङाबा माने डिजिटेलि मोनखायो मोननाया बेखौ बानायनो हायो आरो जुदि बे अरिजिनेलखौ बिहरफानोबा येसाव होदो ओमफ्राय नों डाइरेक्ट माबानिफ्राय PDF फाइलनिफ्राय जुदि बानायनोबा कार्ड बिहरनाङाबा होमबा बे फ्रियाव होबानो जाबाय आं बिहरफागोनखायनो येसाव होबाय ओमफ्राय नैबाव माबाया ओंखारखाबाय पेन कार्डनि नाम्बार ओंखारबाय ओमफ्राय नैबाव आधार कार्ड नैबाव टिक खालामना हो ओमफ्राय नैबाव आधार कार्डनि 4 डिजिट लास्ट डिजिटखौ बिदों ओमफ्राय गाहायाव फैनोसै नैबाव आधार कार्डआव जेरै नाम दं ओरै लिरनो थिनदों ओमफ्राय गुड एन्ड सार्भिस टेक्स नाम्बार बेखौ नांस्लाबा बावबो टिक सोना होनोसै बे आधार कार्डनिफ्राय लाजोब्बाय नै दहाय फिलआप खालामनाया सरि आधार कार्डनिफ्राय लाबाय माने लायाखै बे दहाय फिलआप खालामनायानो ओमफ्राय दाना माखौ कारेक्सन खालामनो बाव सोंदों नै डेट अफ बार्थआव कारेक्सन खालामनो ना जेन्डाराव कारेक्सन खालामनो जेन्डारा सोरनाबा भुल फैबा बेखौबो कारेक्सन खालामनो हायो आंनि बेलायाव बिसोर मोननैल' फट' मिसमेच ओमफ्राय सिगनेचार मिसमेच बियो थिक सेटबाबो थांखाया नै बे थाबाय थाखायो बेखौ बानायखानांगौ मानि ओमफ्राय नैबावहाय नै माबानि बिफानि नाम मोजाङै नायनांगौ नङाबा भुल जानो नागिरो नैबाव फार्स्ट नेम मिडिल नेमबो दं नैबाव फार्स्ट नेम ओमफ्राय नैबाव सोंदों नै माने मोननै अपसन दं बिफानिबो होजायो ओमफ्राय बिमानिबो होजायो ओमफ्राय सोरनिखौ होनो माने सोरनिखौ प्रिन्ट बे पेन कार्डआव होफानो बाव होनो हायो बिफानि होनो बिमानि होनो बेखौ सेलेक्ट खालामनांगौ आं बिफानियाव थानो होनसै बिफानियाव थाखायो थानाया ओमफ्राय बिमानियावबो होनो हायो नै ओमफ्राय बेखौ होनानै आङो नेक्स्टआव होनसै ओमफ्राय नैबाव सेभ ड्राफ्टआव सोना होनसै सेभ जानानै थाखानायनि ओमफ्राय दाना रेसिडेन्टखौ होनसै एड्रेसखौ थाब फिलआप खालामसै ओमफ्राय बे एड्रेसखौ मोजां नायफामगोन आं बोरैबा भुलफोर जानो हागौ टेलिफन नम्बराव टिक खालामना होबाय आङो नैबाव इन्डियाखौ सेलेक्ट खालामनो थिनदों टेलिफन नम्बरा बेनो जाखाबाय नै ओमफ्राय जिमेलाबो ओंखारबाय ओमफ्राय नोंथांनाव मोनसेनि बारा पेन कार्ड दंबाबो होनांगौनो आंना पेन कार्डआ मोनसेल'खा बेनोल'खा ओंखायनो आं जेबो होला ओमफ्राय नेक्स्ट सेरनोसै ओमफ्राय दाना नै मा डकुमेन्टस आपल'ड खालामगोन बेखौ फिलआप खालामनो थिनदों नैबाव मा होनदों प्रुफ अफ आइडेन्टिटि बेनियाव मा डकुमेन्टस आपल'ड खालामनो बेखौ सेलेक्ट खालामनांगौ बाव
नैबेखौ आधार कार्ड होनोसै होगोन आं बेखौनो आधार कार्डखौ सेलेक्ट खालामबाय प्रुफ अफ एड्रेस बेयावबो मा डकुमेन्ट्स आपल'ड खालामो सरि गगा मोनदों बावबो आधार कार्डखौनो होगोन नै आं आधार कार्डखौ सेलेक्ट खालामबाय ओमफ्राय नैबे डेट अफ बार्थ बेयावबो आधार कार्डआनो जाखायो बेना बावबो डेट अफ बार्थ दंखायो आधार कार्डआवनो बेनिखायनो आधार कार्डखौनो होनोसै नै ओमफ्राय दाना प्रुफ अफ पेन माने सिगांनि पेनखौ आपल'ड खालामनांगौ कपि अफ पेन नङाबा कपि अफ पेन एलटमेन्ट लेटार आं पेन अफ कपि अफ पेनखौ होबाय ओमफ्राय नैबाव डिक्लेरेसन दोनदों बेयाव नाम लिरनांगौ ओमफ्राय नैबाव नै 18 इयार्सनि बाराबा हिमसेल्फ नङाबा हारसेल्फ होनांगौ ओमफ्राय बिनि उन्दैबा माने 18 इयार्सनि खमबा नैबेखौ सेलेक्ट खालामनांगौ बाराखायनो आं गोजौनिखौ सेलेक्ट खालामबाय ओमफ्राय नै डकुमेन्ट्सआ मोनसे आपल'ड खालामो आंनि बेलायावबा आधार कार्डआनो जाबाय ओमफ्राय नैबे पेन कार्ड मोनसे माने मोननै सेभ खालामनो दोनदों बाव मोननै सेलेक्ट खालामनोसै आङो टु पेन कार्डजों ओमफ्राय आधार कार्डआ मोनसेल'खा दस्रा डकुमेन्ट दंदेरोबा बेखौ माबा खालामनांगौ दाना फट' आपल'ड खालामनो दोनदों मबाइलनि फाइलाव थांसै बे डाइरेक्टनो बहाय दोनदों सिगां बानायनानै लाखानांगौ डकुमेन्ट्सखौ PDF फाइलसो बानायनांगौ आपल'ड जाबाय नै ओमफ्राय दाना सिगनेचार नैबाव सेरबासो जायो दाना सिगनेचारखौ आपल'ड खालामनोसै आङो बेबो 15 KB नि बारा जानो मोना नै फट'बो सिगनेचारबो सिगां बानायनानै लाखानांगौ 50 KB नि बारा जानो मोना सरि 50 KB सिगनेचारबो माबाबो फट'बो सरि माबाखौ नैबावबो आपल'डखौ सेरबावनांगौ माबानानै आपल'ड खालामखांनानै ओंखायनो जायाखै आंना बाव सेरदो ओमफ्राय फाइलाव सेरदो ओमफ्राय डकुमेन्ट्सखौ आपल'ड ओमफ्राय डकुमेन्ट्सखौ सेलेक्ट खालामदो ओमफ्राय नैबे आपल'डआव सेरना होदो होमबासो आपल'ड जायो नै देखायबाय ओमफ्राय डकुमेन्ट्स मोनसे आपल'ड नैबो एडआव माबा खालामनोसै ओमफ्राय नैबो प्लासाव सेरना होनोसैलाय ओमफ्राय फाइलाव थांबाय बियो दाना पेन कार्ड खालामगोन ओंखायनो पेन कार्डखौ सेरबाय ओमफ्राय दाना नैबे आपल'डआव सेरना होबावनांगौ होमबासो आपल'ड जायो दाना जाजोब्बाय नै फट' जाबाय सिगनेचार जाबाय डकुमेन्ट्सआ मोननै जाबाय ओमफ्राय दाना साबमिटआव होनोसै दाना आधार कार्डनि फार्स्ट 8 डिजिट होनो थिनदोंलाय दहाय लास्टखौ होबाय दाना सिगांनिखौ होनो थिनदों बेखौ गासैबो नायजोबदो नै मोननै जाबाय आधार कार्ड मोनसे पेन कार्ड मोनसे डकुमेन्ट्सआ फट' सिगनेचार थाजोब्बाय नै ओमफ्राय दाना प्रसिडआव होनोसै दाना पेमेन्ट खालामनांगौ नै ओमफ्राय मोनथाम दं बेबो नै
डिमेट ड्राफ्ट अनलाइन पेमेन्ट थट पेटिएम अनलाइन पेमेन्ट थट बिलडेक्स नैबे बिलडेक्सआव होनायसै मा ओंखारो दा बेसेबां ओंखारो नायनोसै र' एग्रि खालामबाय ओमफ्राय प्रसिड टु पेमेन्टआव पे कनफार्माव होनोसै नैबे UPI खौनो सेलेक्ट खालामनोसै UPI आनो बैयाव थायो नै 106 जागोन गासै 106.90 रुपिस जागोन बेयाव होनोसै नैबेयाव UPI ID होनांगौनो ओमफ्राय मेक पेमेन्टआव होदो बे फन पेआव माबा थांसै आंना बावनोखा नालाय ओंखायनो बबे फन पेनि आइडि खौ होदों बावहाय थांबाय 5 मिनिटनि गेजेराव पेमेन्ट खालामनांगौ आंना बे मबाइलावनोखा ओंखायनो मबाइलाव थांबाय पेमेन्टआ कनफार्म जाबाय माने पेमेन्ट खालामबाय आं नैबे रिडाइरेक्ट जाबाय नै हारसिङैनो ओमफ्राय माबा ओंखारबाय पेमेन्ट रिसिभ ओंखारदों साक्सेस देखायबाय नै ओमफ्राय कन्टिनिउ होनोसै दाना अथेन्टिकेट खालामनांगौ नोङो गाहायाव फैदो ओमफ्राय नैबेखौ टिक मार्क खालामनानै कन्टिनिउ जानो बे अथेन्टिकेटआव होनांगोन मबाइल नाम्बाराव OTP थांगोन आधार कार्ड थानायाव जेनेरेट OTP आव होनोसै फैखाबायबो नै OTP आ कपि खालामना लाबाय आं बेखौ डाइरेक्ट पेस्ट खालामसै ओमफ्राय साबमिटआव होफिनबावनोसै OTP खौ कमप्लिट फिलआप खालामबाय दाना कन्टिनिउ उइथ साइन बाव ओमफ्राय बेखौबो कन्टिनिउ होनोसै साइन कमप्लिट खालामनो थिनदों बेखौ फरायनोबा फरायनो हागोन नोंथांमोना थिक खालामनोसै नैबे आधार नाम्बार होनथों बाव ओमफ्राय नैबे सेन्ड OTP आव होनोसै आरोबाव OTP होबावनांगोन नै बेखौबो कपि खालामना लानोसै बेयाव डाइरेक्ट पेस्ट खालामनोसैल' भेरिफाइआव होबाय आङो साक्सेस जाबाय ओमफ्राय PDF मोनसे माबा मोनबाय लेखा मोनबाय नै डेटआव बार्टआ जेरै दं ओरै होनो थिनदों नै माबा पासवार्डआ जेरै दं माबा जेबो होनाङा डाइरेक्टल' लिरनांगौ 1 तारिख बा 01 जागोन ओमफ्राय आरो माबा मासआबो जानुवारि बा 01 जागोन बेबायदिनो ओमफ्राय इयार होनांगोन नै बे फर्मखौ मोननाय जाहैबाय मानि मा आपडेट खालामदों बे गासैबो थाजोब्बाय बेवहाय नै फट'आबो आपल'ड जाबाय साइनआबो ओमफ्राय डकुमेन्टसआबो नै मा डकुमेन्टस आपल'ड खालामदोंमोन बेबो ओंखारसिगोन बियो बेखौ डाउनल'ड PDF आव होनोसै नायबा माबायदि ओंखारो जाबाय नै बिदिबा एक्न'लेजमेन्ट नाम्बारबो मोनखाबाय ओमफ्राय
जादोंना जायाखै बेखौ ट्रेक खालामनानै नायनो हागोन। भिडिअआ गोलाव जाबाय बेनिखायनो आं बेखौ उनाव नोंथांमोन कमेन्ट खालामबा बे माबोरै नायो जादोंना जायाखै बेखौ माबासिगोन देखायसिगोन। आरो जायोबा मेसेजबो फैखागोन, जिमेलबो होखाबाय, मबाइल नाम्बारबो होखाबाय। बे कमप्लिट जाबा बेयाव मेसेज फैखासिगोन। दिनैनि थाखाय एसेनोसै होनबा भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। थेंक इउ।